उन्दुनांगौलै दसे मालिक गैयैयावनो Guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. So, गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो अननाय आरो सिबिनायखौ आङो जालदाब खुबैहरबाय। Good morning to all my dear friend. टाइमा जालायबाय 8टा थांसैलाय नै हाजिरा मावनो थाखाय दा रेडि आं दा बेल सालाबाय गाइड सालाबाय नायलांदो स' नै दा फैलायबाय उसुं खना खना मालिकफोरनि मिन्थियाखै खोमालै सिरि सिरि फैदां बेल सा गाइड सा लानानै मालिक गैयाबा दसे जिरायनांगौलै ओमफ्राय नैबे अन्थाइखौनो नैबे न'आव रोगानांगौ आरोना नैबे न' सिङाव माने रुमा खालि दं नालाय मोनसे रुम बेयाव माने पुरा अन्थाइ फिलाप खालामजोबनांगौ आरोना नैबेखौ 1000सेआव थिखा लाबाय आङो नैबे मालिकफोरनिफ्राय नैसिनि मालिकनिफ्राय 1000सेआव थिखा लादों आरोना हागोन ना हायाथाय दिनै मालिकबो फैयाखै आरोना दासिमबो उन्दुनांगौलै दसे मालिक गैयैयावनो नै आरो फैना मोनफैलायबायलै नै डिस्टार्बमेन्टआ जोंना जास्ट मिटाइलानि सना आंनि फिसाजो आंनि फिसाजो जास्ट मिटाइलानि सना निदि जास्ट मिटाइलानि सना निदि अदयना युपि Ui, nih, puy menfilai जोंना मेदामा just mencolok di sono nih, uki manci. ओमफ्राय नै मालिक गैयिनि फिफा फिसाजो उन्दुगासिनो माला साहा फै बे मालिकआ उदांस्रिया रुलै आयौ हाजिराखौ मावनो होआलै माथो बोख्लायलायबाय थायो हाजिराखौ मावनो होआ माथो जास्ट मिटालानिया मा थ' बिलाय सना आमायो नै जालालै मा हाजिरा मावना जाबावनोसो गैला फिसाजानो नोगोद डिस्टार्ब मावो जास्ट मिटाइलानि सना आंनि न'निनो खामानि आरोना लोगोफोर आं ओरैनो बुंफ्लादोंसो न'निनो खामानि मावदों आं रुमा माने कमप्लिट जायाखै नालाय अन्थाइ दं नालाय अन्थाइखौ होनांगौ माने स' गाइस ओरैसो बुंफ्लादों आरोना आङो माने न'आव रुमा मोनसे कमप्लिट जायाखै नैबे अन्थाइखौनो रोगानानै माने सोनांगौ आंना दिनै माने हारसिं रोगानानै कमप्लिट खालामजोबनांगौ आरोना आफाजों आइजों आंखौ माने पुरा बकिलाबाय थायो नालाय बिमा बिफानि खोथा ना मा होनो लोगोफोर ओंखायनो दिनै थाखा भारा नैबे 10 मिटार रानिजों आंजों नैबे हाखौ अन्थाइ सेन ग्रेभेलखौ माने सोजोबगोन आरोखि जोङो सानैजों फिसाजो थिबलाय ओरै फै मायौ ओइ मावनो हागोन ना हाया नोंलाय हागोन दा ओइ माथो बोख्लायलाबाय थायोब्रा आयौ नै ओमफ्राय आंना खामानि मावफाग्रा मानसिया नोगोद फालथुथार डिस्टार्बमेन्टसो नै गावसो बांसिन गेलेयो ओमफ्राय नै दाना ओरै नाय वाव होनलाय सालामालाइकुम बयसो बिया सालामालाइकुम नैलाय माथो बोख्लायलाबाय थायो हाजिरा मावग्रायाबो बिदि जायो खानायसो बोलाबाय थायो ओरैसो होनदों मा सना
बाबाखौ सोनो हायो नामा लोखि मानसिलाय लोखि मानसि ओइ guys, नायलांबाय थादो होमबा दिनैनि ब्लगखौ मावनोसै स्टार्ट So guys, नैबेनो आरोना रुमानो नै ओमफ्राय खनासो जाबाय आरोना होनाया नै खनासो जामारबाय नै बिराद ओंखाम सोलायनांगौ जालायबायलै नै हे गाइस गोलोमना अबस्था गैला नै मालिका दासो साहा होफैदों लोंनो नै साहायाबो नै गाइखेर साहाबो गैया मालिका माइसे थार्ड क्लास मालिकलै बिदिनो जागोन खामानि लागायनानै ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है So guys दिनैनि ब्लगा एसेनोसै मोजां मोनबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो